हेल' लोगोफोर खुलुमबाय। नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नैबे देराखौ दसे समनि थाखाय गारनानै बेलेगाव थांनो नागिरलायबाय आरोना। गामियाव गय खननो थांगासिनो आङो। नोंथांमोनाबो जालांफाबाय थादो बिदिबा। हाजिरा गय खननो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नालांफाबाय थादो। थाबायलांगासिनो आङो नै जोंहानि ट्रेन साइथिं बायदि लामाजों थाबायलांगासिनो। नोंथांमोनाबो नायलांफाबाय थादो बिदिबा। थाबायलांसै। लामायानो जोंना बेसेबा गोलाव आरोना। जागायजेनबाय नै लोगोफोर खनबाय। गय खननायाबो बिराद खस्थ' लोगोफोर। आनारस बारि बालायावथ' मा थायो मिथिखागौना लोगोफोर। बेयावनो खननांगौ जायो आरोना। गय खननांगौ। गय खनबाथाय माने सोरनिबा बारियाव बायदिसिना थायो मायो लेथ्रा लेथ्रि गारनाय थायो। बेफोरबायदिबाबो खननांगौ जायो आरोना लोगोफोर गय खनबा। खनग्राफ्रा सानै आरोना लोगोफोरजों गामिनि आयंजों आंजों ओमफ्राय न'निया खनफादों आरोना। बे हानग्राफ्रा साथाम। जों होगासिनो माखासे हानदों माखासे खनदों। नोंथांमोनाबो नायलांफाबाय थादो। गय खनखांनानै फैबाय ओंखाम जानो। गय लाना फैदों। ओंखाम जाहैनोसै न'आव। ओंखाम जाखांनानै फैफिनलायबाय लोगोफोरनो खननो। माखासेखौ बस्थायाव सोनानै दोनदों आरोना आद्रा थिखोना लाबोनो थाखाय। नङाबा बस्थासे सोखाबा थिखोनो हाया नालाय। नैखौ बिदायैनो दोनफैदों आरोना। बुरजायैनो खननो हाबाय माथो। खननानै बस्थायाव सोनानै दोनथिबाय नै रानियाबो जि मोजां खनगासिनो जोंना। दे खनदो।